अन्तत बिजेपिनिफ्राय ओंखारबोनानै गावनि मोनथायनि थाखाय गावनि सिनायथि रैखा खालामनायनि थाखाय ओंखारबोनाय नैबे आपडेटआ गोबां गोनांथार रायजोफोर गोबांनि थाखाय नायनो सुखुजाथाव नङाब्लाबो बिथां सारा मा फोरमायदों खोनासं नाथाय बिनि सिङावनो रियेल खोथा हाबनानै दंखायो आरो बे रियेल खोथाया मा आं बेखौ एसेब्लाबो नोंथांमोननो फोरमायगोन बुंदों जे मोनसे जायगायाव मारै मोननै आयेन थानो हागौ जों 60 दालाव बेखौ 60 दालखौ माला खालामनाय जायो माला इमप्लिमेन्ट खालामनाय जायो जेब्ला मोनसे जातिया बुहुमनिफ्राय गोमालांनोसै अबस्था सफैदों बेबायदि जाति जनगोष्ठीफोरखौ प्रटेक्सन होनो थाखाय बेखौ स्पेशल स्टेटास दै कनस्टिटिउसनाव दोनदों बे बेल्ट ब्लक आरो 60 दाल बे मोननैबो आयेना जोंनि बेवहाय इनटेक्ट थागोन बेखौ रावबो भायलेट खालामनो हाया खारन बे कनस्टिटिउसनाव गायसनजानाय मोनसे प्रभिजन आरो बेखौ भायलेट खालामोब्ला बेयो हयथ' एगेन्स्ट द कनस्टिटिउसन एगेन्स्ट द ल जाहैगोन दिनै बिजेपिया मोनसेनि उनाव मोनसे काउन्सिलखौ गाग्लोबबोगासिनो दं बिटिसि ओनसोलखौ गाग्लोबनायनि मोनसे मन'भाबै बिथांमोना थागोन जों सोरबा पार्टिनि बिग ब्रादारहुडनि जिथु मन'भाब बेखौ गिनानै जे फावसायना थागोन बे नङा जों रावखौबो गिया बिजेपिया हारसिं गेलेनो नागिरनायाव जों गिनायनि कुइसन गैया जों रावखौबो गिया थांनाय बारावबो जों बिजेपिजों लोगोसे गेलेयाखै बिजेपिया हारसिं इउपिपिएलआ हारसिं गेलेदों खिन्थु मोननैहाबो बिजेपिहाबो सरकार दानो थाखाय जिखिनि नाम्बार नांगौ बेखिनि देरहानो हायाखैमोन इउपिपिएलआबो हायाखैमोन बेनिखायनो ज' जालायनो सरकार सालायबाय बेनिखायनो सरकारजों ज' सालायदों पार्टि हिसाबै निजा साननाय हनाय निजा निति आरो आदरफोर दंखायो बे मथे जों खामानि मावगोन आरो बेनिफ्राय दिनै बिजेपिया मोनसेनि उनाव मोनसे काउन्सिलखौ गाग्लोबबोगासिनो दं बेखौ बिटिसि ओनसोलखौ गाग्लोबनायनि मोनसे मन'भाबै बिथांमोना थागोन बे बिग ब्रादार एटिटिउडआ बिथांमोना अरायबो थागोन खिन्थु हेबुलि जों सोरबा पार्टिनि बिग ब्रादारहुडनि जिथु मन'भाब बेखौ गिनानै जे फावसायना थागोन बे नङा जों रावखौबो गिया जोंनि पार्टि हिसाबै जों मात्र 10 इयार्सल' जादों आरो बे 10 इयार्सआव जों जथेस्थ' मेचियर जाबाय साननो हनो जाबाय निजास्व पलिसि दं निजास्व प्रिन्सिपल दं निजास्व अबजेक्टिभ्स दं आरो बेखौ लानानै जों खामानि मावगोन आरो बेनिखायनो बिजेपिया बुंनाय बाथ्राखौ जों बिजेपिया हारसिं गेलेनो नागिरनायाव जों गिनायनि कुइसन गैया जों रावखौबो गिया बिनिफ्राय दिनै बिजेपिनि स्टेट प्रेसिडेन्ट दिलीप शइकिया बिथाङा बुंदों जे मोनसे जायगायाव मारै मोननै आयेन थानो हागौ जों 60 दालाव बेखौ 60 दालखौ माला खालामनाय जायो माला इमप्लिमेन्ट खालामनाय जायो जेब्ला मोनसे जातिया बुहुमनिफ्राय गोमालांनोसै अबस्था सफैदों बेबायदि जाति जनगोष्ठीफोरखौ प्रटेक्सन होनो थाखाय बेखौ स्पेशल स्टेटास दै कनस्टिटिउसनाव दोनदों आरो बेनिफ्राय माबायाव 1947आवनो आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 समाव माबाया ब्रिटिश सरकार बानायना गालांनाय जिथु आयेन हानि सायाव बेखौ एसे रिभाइज खालामनानै किसु मा खालामनानै रिफर्म खालामनानै बे लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट नि गेजेरजों चेप्टार 10खौ पास खालामना होदेरदों आरो बे जाबाय अनलि फर ट्राइबेल जिहेतु बे समाव 60 दाल गैयामोन बेखायनो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि गेजेरजोंनो ट्राइबेलफोरखौ आरो बिथांमोननि हाखौ प्रटेक्सन खालामनायनि बेबस्था खालामदों आरो दिनै बेबायदि प्रटेक्सन खालामनो दोनामोनब्ला हयथ' आसामाव गासैबो बाहेरनिफ्राय फैनाय मानसिफ्रा दखल खालामजोबसिगोन असमियाफ्राबो बेयाव थांनानै थानो आगान होनानै थानो हानाय अबस्था जानाय नङा दिनै आरो बेबायदि अबस्था जानो थांगासिनो दं आरो बेनिखायनो बे 60 दाल आरो 60 दाल अरिजिन सिटि 60 दाल बे मथेबाथ' 60 दाल एरियायाव नन ट्राइबेल मानसि सासेबो हानि मोनथाय गैया खिन्थु जायफोर नन ट्राइबेला 60 दाल जानायनि सिगांनिफ्राय हाबनानै थायो बिसोरसो मोनो दा जोंनियावहाय बे एमेन्डेड 60 दाल बिनिखायनो बेवहाय नन ट्राइबेलफोरखौबो मोनसे लेन्ड राइट होनाय जादों स्पेसियेलि 2003 हालागै जायफोर नन ट्राइबेला बिटिसि ओनसोलाव हाबनानै थाखाबाय बिसोर आरो बिसोरनि गथ' गथायफ्रा 60 दाल बेखौ बिटिसि ओनसोलाव हा मोनगोन खिन्थु बाहेरनिफ्राय फैनाय नन ट्राइबेला बिथांमोनहा खुनु दिन हा मोननाय नङा बेनिखायनो जोंहा मोननै प्रभिजननि गेजेरजों ट्राइबेलफोरखौ प्रटेक्सन खालामनायनि बेबस्था लादों बेनिखायनो बे बेल्ट ब्लक आरो 60 दाल बे मोननैबो आयेना जोंनि बेवहाय इनटेक्ट थागोन बेखौ रावबो भायलेट खालामनो हाया खारन बे कनस्टिटिउसनाव
गायसनजानाय मोनसे प्रभिजन आरो बेखौ भायलेट खालामोब्ला बियो हयथ' एगेन्स्ट द कनस्टिटिउसन एगेन्स्ट द ल जाहैगोन। बिथांनि बुंनाय बिथांमोना सरकाराव फैमारोब्ला बे ओनसोलनि बिटिसि ओनसोलनि जे बर'फोर बा ट्राइबेलफोर बिथांमोना खैफोदाव फैनो हागौ। बे खाटांखा बिथांमोना गाग्लोबनो जाजोबनो बे बिजेपिया जेथिया काउन्सिलनि सरकार सलायनो खाबु मोनगोन अब्ला बिथांमोना बेवहाय 6 सिडिउलखौबो स्क्रेप खालामनायनि पसिबिलिटि दं। कनस्टिटिउसना दानाय 6 सिडिउलनि बेबस्था बेखौनो फोजोबनानै जेनेरेल खालामजोबनो हागौ। बेनिफ्राय बेखौ खालामगोन बेनिफ्राय लेन्ड जितु ल बेखौबो डिजल्भ खालामजोबनानै मोनसे गोदान लेन्ड ल लाबोनानै बे ट्राइबेलफोरनि थाखाय स्पेसियेल स्टेटास दोन्दोंमोन बेखौबो गैया खालामनो हागौ। बेनिफ्राय ट्राइबेलफ्रा गासैबो हानिफ्रायनो खारनो गोनां जानो हागौ, एभिक्टेड खालामजानो गोनां जानो हागौ। बेबायदि अबस्था सफैगोन। आरो बेल' नङा, जोंनि नैबेखिनि ओनसोलाव ट्राइबेल नन ट्राइबेल मोनसे क्लेश जानायनि पसिबिलिटिया फैगोन आरो बेखिनिखौ लाबोगोन। आरो बेबायदि लाबोयोब्ला दिनै जायफोर बर' बिजेपिआव हाबनानै थादों बिसोरो बे बाथ्राखौ सानखांनानै अन्तत बिजेपिनिफ्राय ओंखारबोनानै गावनि मोन्थायनि थाखाय गावनि सिनायथि रैखा खालामनायनि थाखाय ओंखारबोनांगौ। थारैनो नोंथांमोना गबिन्द बिथां सारनि डिपुटि चिफ बिटिआरनि बाथ्राफोरखौ खोनाबाय। नाथाय दासो बिथांमोना इलेक्सन खाथिखाय बुंफ्रुफैबाय सैथोआ मा। नाथाय बिजेपिया जे बर'फोरनि बै जायनाखि दिलीप सयकिया बुंदों बैफोरो सिगांनिफ्रायनो मा लुबैयो मा खालामनो नाजादों बिथांमोना मिथिखागौ। नाथाय खायफा लिडारफोरा, आं बिथांखौ होनबावला, खायफा लिडारफोरा गावसिनि पावार एन्ड फांसनफोरनि थाखाय जास्ट पावार नांगौनि थाखाय गोबां माने हारिया मा जालांथों बिदियाव दंमोन आरो।